हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदांमोनखाबाय आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। लोगोफोर, बे भिडिअआनो जादों बावैसो गोदानै मोनसे रिलिज खालामजानाय बिथां रुबुल बर'नि प्रडिउस खालामनाय आरो थाजिम बिथांनि स्ट'रि स्क्रिप्ट लोगोसेनो डाइरेक्सन खालामनाय मोनसे कमेडि बड' शर्ट भिडिअ। बे शर्ट भिडिअनि मुङानो जादों लोगोफोर स्वर्गनिफ्राय BTC सिम। बेवहाय फाव खालामदों फारियै रमेन, मीनाक्षी, जोंसार, थाजिम, राहुल, कला आरो बगा बिथांमोनहा। लोगोफोर, बे इन्टारेस्टिं शर्ट कमेडि भिडिअखौ नोंथांमोना जुदि सोरबाफोर नायनो थाखाय नेनानै दंखायोमोनब्ला नोंथांमोनहा रुम्बां प्रडाक्शन चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। मानो मुनोखौ बादहो? नों आं थिननाय बादिल' मावग्रोदो। जागोनाय, आं नों थिननाय बादिनो खामानिखौ मावनोसै। नारायण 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 नारायण। मा एसे गरमलै बुहुमालाय। मा जायगायाव बाख्लाय फैखोलै? चेक खालामना नायनि र'। BTC, Butterlinai, Twilinai, Sefarlinai. नारायण नारायण, मा एसे डेन्जार जागालै बेलाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।